Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आलिनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बराय हरबावनाय थाबाय लोगोफोर। दायो जोङो नै राजपुरावहाय थांनो थाखाय रेडि जादों लोगोफोर। ओमफ्राय नै जों बिराद देलायबाय। बे देलायनायनि जाहोनानो जाबाय दायोहाय मोनसे प्रग्राम लादों आरोना। बे प्रग्रामावहाय आङो थांनो थाखाय रेडि जादों लोगोफोर। ओमफ्राय बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि गेजेराव दा उथिफुनाय मुंदांखा सासे टेलेन्टेड बिथां जि नबजित नार्जारि बिथाङा दायो जोंनि गेजेराव फैनो नागिरदों आरोना गहपुरावहाय। ओमफ्राय दा बेखौनो जोङो लोगो हमहैनो नागिरदों आरो बे प्रग्रामावनो जों थांनो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। फुदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै लोगोफोर ओंखारबाय आरोना आंजों लोगोसे नै मिजिं दङ, मिजिं एक्टर। जों ओंखारबाय आरो दा थांगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर। जों दायो जों राजपुराव थांनो नागिरदों आरोना आब'जों जों मोनसे प्रग्राम दं। बे प्रग्रामखौ नायनो थाखाय जों दा थांगासिनो। फैबाय थादो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आगै सासे लोगो मोनदों नै जों बिसानाव फैदों आरो नै सनिया बसुमतारी आगैखौ लांनो फैबाय आरो जों दायो नै आगैनि बिमा ओंखारबाय दे औ दे बिसोरखौनो लांनो फैबाय आरो जों ससे सनिया मोनहानाव हाबफैबाय आरो जोङो बिस्राबो बिमा फिसा रेडि जानानै दङ ओंखारनानै जोंखौनो नेगासिनो आरो ओमफ्राय जों लोगोसे ओंखारलांनोसै दायो। हेलो मा खबर ओंखारबोलाय जि आराम टिभि नायगासिनो जोंना एक्टरा रेडि खालामबाय नै जोंना दासो सिखारदों खोमा हराने हाइपे ना जेबो जाबोआसै नालाय ओमफ्राय जों हटेलाव हाबनानैसो थांसै आरो प्रग्रामाव जों जानो हाबाय लोगोफोर जि ओंखाम उखैबाय आरोना फुङावबो जेबो जाबासै फ्राइड राइस जानानै थांसै दायो देरि जाबाय एसे औ बिराद लेट जाबाय लामायाबो गोजान जायो नालाय ओमफ्राय जानोसै लोगोफोर जोंना रेडि जाबाय सफैबाय नै फ्राइड राइस सफैबाय जोंना जों एकदमबारे हाखु जाबाय नालाय हाखु दाखु जाबाय जानानै खाबथानोसै जों जाबाय लोगोफोर नै ओंखाम उखैनायाव रायज्लायनो सम गैया जोङो थाखा जाबाय थाखा जाबाय
Gak ada sudah dapat. जों फैबाय आरोना लोगोफोर ओइनै मन्दिराबो बेयावनो दंफैयो आं सिनायाखैमोन अलरेडि जानानै दंफैखायो आरोना बियो सफैबाय आरोना आलासिया नै दासो सफैदों नबजित नार्जारिया जोंनि गेजेराव सफैबाय आरो दायो जाय जाय बिथांमोना अडिशन लाखिनो थाखाय फैदों तो बिथांमोना साफ्रोमबो नै लोगोफोर बिराद अखा हाबाय आरोना नै ओरैबो सेलफि लागासिनो आरोना लोगोफोरा नाजानायनि गेजेरजों बिथाङा बेबायदि मानसिया आवगायनो हाबाय आरो बिथांनि जानानै खालामनाय गेजेरजों साबायखर बावो गासै रायजो राजानि अननाय बिमा बिफानि अननायजों बिथांनि
मुखुब नाजानायजों बे दिनैनि बे देरहासारा जानो हादों दा नबजित नार्जारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय दा दङ बिथांनिनो असे बिमा नबजित नार्जारिनि असे बिमा अनु नार्जारि बिथांखौबो दसे सम गावनि सिनायथिखौ लानो थाखाय जों खावलायबाय असे बिमा बे थानो हागोन बिथांखौबो बड'लेण्ड गड टेलेन्टनिफ्राय जोङो बरायनानै लाबाय दा दङ बिथांनिनो असे बिफाबो फैफादों जोबोद खाफाल मोजां उपेन नार्जारि असे बिफा उपेन नार्जारि बिथांमोननि बिमा बिफानि नाजानायाव दिनै नबजित नार्जारिया गोजौ थाखोआव मोननो हादों जोबोद जोबोद साबायखर आरो बिथांजों लोगोसे फैफादों जोबोद दुखु खस्थ' आरो बाग डिस्ट्रिक्टनि बारग' जेनेरेल सेक्रेटारि साहित्य सभानि बिथांखौ जोङो बड'लेण्ड गड टेलेन्टनिफ्राय जोङो बरायनानै लाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय दा दिनैनि हाबाफारियाव जोङो जिखिनि नोंथांमोना कम्पिटिशन गड टेलेन्ट तरफर পৰা आनरेरे आदरिब पेकेट डाइरेक्टर बड'लेण्ड टेलेन्ट थैंक यू so much আৰু দ্বিতীয় আছে সিজন 2 তেখেতকো আমি জাজেস হিচাপে পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু তেখেতে আমাৰ বড'লেণ্ড গড টেলেণ্টৰ পৰা আদৰ জনাইম বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ মণ্ডলগঞ্জ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनिफ्राय बड'लेण्ड गड टेलेन्टनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो सानबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आदानिसिम दा दिनैनि बे आलासि सिनायथि होनाय बिथांमोना बरायनो नागिरदों दा नबजित नार्जारि बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय जों गुरै खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय जोबोद जोबोद दा बरायनो नागिरबावदों सानजा गपर आबकनि प्रेसिडेन्ट पबित्र नार्जारि बिथाङाबो बरायनो नागिरदों नबजित नार्जारिखौ बरायफैनो थाखाय जों गुरै खावलायबाय सानजा गपर आन्चलिक आबकनि प्रेसिडेन्ट बिथाङा बरायनो नागिरदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि राकेश नार्जारि बिथाङाबो बरायनो नागिरदों दा बेनि उनाव जोङो बादायनाय आयदाखौ लासिगोन जोबोद जोबोद साबायखर आरो अरुणाचलनिफ्रायबो बरायनो नागिरदों अरुणाचल बर' वेलफेयार ससाइटिनिफ्राय बरायनो नागिरदों नबजित नार्जारि बिथांखौ दा बिथांखौ बरायनो थाखाय जों गुरै खावलायबाय आरो कालचार सेक्रेटारि बिथाङा जोबोद जोबोद साबायखर थाबाय दा दिनैनि बे बरायनाय आरो आलासि सिनायथि होनाय आयदाखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बेखिनियाव दिनैनि बादायनाय आयदाखौ जोङो जागायलांनो आखायाव गुड आफ्टरनुन एभ्रिवान आङो जाहैबाय नोंथांमोननि होस्ट एन्ड होस्ट रिंसार ब्रह्म दा सिजन 1 नि सक्सेसनि उनाव जोंहा सिजन 2 आ सफैबाय स' नोंथांमोना माबायदि इन्टारेस्टेड एसे क्राउडखौ खोनासंनो लुगैदों आङो तो गिव सम हिउज अफ द क्राउड्स एसे माने माबा इन्सपिरेसन माबा जेनेबा टेक्निकेल बुस्थु मोनबोखो एसे रायज्लायनो नोंथांमोन फोरमायना होदो खुलुमबाय बड'लेण्ड गड टेलेन्टनि मानगोनां डिरेक्टर सार आरो बड'लेण्ड गड टेलेन्टनि
हिसाबाव दा दंनि जानानै फैबाय DND मास्टार सिजन 5 आव दा फिउचाराव अबा श'आव आरो आगान होबावगोन नामा? आरोबाव श' खालामगोन माने आरो गेदेर श' आं ट्राइ खालामगोन आरो रायजोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम आरो आं देरहासार जानो ट्राइ खालामगोन। Thank you so much. Nोंथाङा रायलायना खोनासंनानै मोजां मोनो। एकदम मानसिफोरखौहाय आलासि महरै हामलायनाय बायदि सम होबाय जोङो बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। बर'फोरनि टीमा मोसानो हांख्रायाबाबो दैदेनगिरिफोरा मोसानो हाया जानांगौ आलासि हिसाबै जोंनिफ्राय नाथाय गथ' बासायाबो हगारनाय नङा। बर'फोरनि सिगाङाव गथ' बासाया सिगाङाव बेनिखायनो जोङो फंबाय रजित नार्जारिनि मोसानायखौ नायथारगोन। बेखौ जोङो गथ' बासा हिसाबै खावलायबाय। नोंथाङा मा बुङो? Excited. Mana live, gimana? Mr. Nohosi. What an energy, guys! Mama energy, एकदम फैनानै माबा खारैफोर आंनि जिउनि जायगाखौ सारिदोंमोन रजित नार्जारिया थांनो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर नै थांसिगोन दायो। नै आलासिफोरा थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना दायो। लोगोमोननानै बिराद मोजां मोनदों आरोना पसन्द होदों जोंनि गहपुरावहाय फैनानै माबायदि मोनदों आं एक्चुअली फैफेराखै आरो ना गहपुराव खिन्थु एबार फार्स्ट टाइम फैबाय बिराद मोजां नांदों आरो ओमफ्राय बिदिनो आरो आंथ' बेरायबावनो मोनाखै आरो बिराद मोजां मोजां जायगा दं ना औ दे थेंक इउ जोब्बाय आरोना
लोगोफोर दिनै प्रग्रामा बेसेखिनियानोमोन जोब्बाय दायो जोंबो न'आव थांनो रेडि जाबाय फ्राय लोगोफोरानो थांजोब्बायानो ओमफ्राय जोंसो एसे लेट जाबाय नै दायो थांबाय थानोसै लोगोफोर न'आवहाय अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो अब्ला दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय बाय बाय